27 साल साराय जरा जतन थांबायमार फैयो ओंखायनोहाय जोंनि खानानि अडिशन अंखा 7टानि हयतो जोंनि स्टार्ट खालायसिनाय जोंनि गेजेराव सामुं थैमानि ओ कारन जों दिनै जत टाइप फालाय जों ताबुनो सपायद्रबसोखौ इंगा सपायो जों किसा दिनै आपडेट रखा जोंनि गेजेराव फाइमान अडिशन अंखा और फाइना नांनाय जिदिन जों बासाना हिंका जोंनि सारा त्रिपुरा राज्यनि बरम गोनां श्री डॉक्टर मानिक साहा स्पेशल ब्रांचनि अफिसार मानगोनां एसपी साहेब डिस्ट्रिक्ट मजिस्ट्रेट जोंनि डीएम साहेब बारा जिदिन विभिन्न रकम बारा फाइगांगे से आं बारा अडिशन खावो आं बासानाय खानानि हिंकाय जोंनि जे प्रोग्राम 28 तारिखनि प्रोग्राम अंखासिनि जों अमते गाड़ी गुरा लाइमानाय बब गाड़ी लाइमानाय एम्बुलेंस पुलिस प्रशासन गाड़ी एरपर स्टूडेंट एरपर जोंनि लाइमानाय तंनाय ताइगो अब जतन आसामाव हांगैमानाय जों गाव रखा 27 तारिख गत 18 तारिख जों आसकपुरो जोंनो जोंनि मानगोनां ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार बरम गोनां जों आसकफिनाय ओ जागाव जोंनि जेजारा ताखौटाय बखौराव जों जेजारा सिलायतै जबाखायनाय जे जागा तंफानो नारा मीडियानि मध्य खालायबानो जों बाय मालायो खानानि जरा जेजारा चिन टिप्रासनो जोंनि 28 ता दफा टिप्रासनो जों थांनानै बै सिलायतै जबा खालायनायाव जतन जों फाइलायो एकर्ड खालायसिनि सामावनो दाक्ति सक्सेस खालायनायनि बागै जों दाक्ति चिनि मानथाय माननानि बागै जों अबनि बागै जतन चिनि सिलायतै हकां बाले फेरना कयजावो जतन फाइनानि अंथौ चिनि अक्रा रगबो जों बाय खानानो 28 तारिखनि प्रोग्राम चिनि अक्रा रगबो जों बाय करं फाइनानि अंथौ बरागनो आं कयो बरागनि बराग बाय जों जिदिनि मिलि लायो केबुनि हामिया सालाया देगे जों जतन बुमा मासाने बसा बुफा मासाने मासा खालायो जों एकर्ड खालाय जों सामुं थाङै थांमालायगे चिनि सामुं सक्सेस खालायनो अंनाय हिने आं थाखायो जतन हामबाय।